स्टुडिअ आं जेंग्रें नार्जारी जोंनो गोदान एबसु एबा फरायसा आफादनि गोनांथि गैया बे बाथ्राखौ बुंदों सानसुमा बसुमतारिया धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्सापुरनि हास्तिनापुर गामिनि गुवार दुब्लियाव सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि बानजायनायाव आरो सानजा सानजारि नोगोर दखरा इउबिपिअनि मददजों बेलागुरनि गिबि खुन्थिया गायनाय हाबाफारियाव लखिमपुर जिल्ला बारग' बिएलटि अनसाय आफादनि आफादगिरि सानसुमा बसुमतारिया बाहागो लानानै गोदानै फरायसा आफादनि जोनोम होनो नाजानाय हेंथायै बानबुंथाय होयो। बिथाङा बुंबावोदि एबसुनि नाजानायावनो बर'नि जेंनाया सुस्रांजानो थांगासिनो दङ। दा जोंनो गोदान एबसु एबा फरायसा आफादनि गोनांथि गैया। मानोना बेफोरबायदि बेले-बेजे गोदान आफाद दाबाय थायोब्ला जोंनि साननाय आरो थांखिफोरा जाफुंनाय नङा। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बानजाय आफादनि आफादगिरि सुनित बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंदों फै आबुङै मिथिना लानि। गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि सिगां आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय जे फैगौ जिथु मागो फोरबो बे मागो फोरबोआव दिनै सानजा सानजारि खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनाय बे बानजायनायनि थाखाय दिनै जाफुंनो लामा लादों बा जाफुंनाय जागोन। जिहेतु आंखौ बेयाव माने गाहाय आलासि हिसाबै खुन्थिया गायसननायाव लेंहरनानै जितु दिनै मागो फोरबोनि जुदि खुन्थियाखौ गायसन होबाय बिनि थाखाय आं खौसेथि बर' सुबुं आफादनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय। बे मागो फोरबोआ जोंनि मोनसे बर' माहारिनि मोनसे एंगारनो हायै फोरबो बेखौ जोंनि गोदो आबै आबौआनो दिनै मावफुंबोखादोंमोन। दिनैहाय जोङो जोंनि माखासे नियम खान्थिफ्रा दिनै गोमालांनो हमदों। दिनैहाय जोङो बेखौ मोनसे बोखांफिननायनि मोनसे लामा लाथारनांगोन। बेखायनो जोङो दिनै जोंनि जिथु आबै आबौनि जिथु फोरबो बेफोरखौ जोङो मोजाङै मोजां मावफुंलांनायाव जोङो बयबो आगान होगोन आरो जिथु दिनै इयुन जेनेरेसन जिथु स्टेप बे स्टेपखौ जोङो दिनै बाख्नायनांगोन। जिहेतु नोंथाङा जों नुबाय थानो मोन्दों गोदान बर' फरायसा आफाद दानायनि मोनसे बाथ्रा ओंखारबाय थादों। बे समाव नोंथाङा बुखाव लखिमपुर जिल्ला एक्स-बेल्टि वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि जानानै नोंथाङा मा बुङो? जिहेतु बर' फरायसा आफाद बे बर' फरायसा आफादा जोंनि माने मोनसे गार्जेन्स संगठन। दिनै बर' फरायसा जोनोम जानायनिफ्रायनो दिनै अल बड' स्टुडेन्ट इउनियन मोनसे बर' फरायसा आफाद होननानै मोनसे आफाद दंखायो। बे आफादानो जोंखौ दिनैहाय बर' समाजखौ बायदि बिथिङाव दिनै दैदेनगानो बिथांमोननि नाजानायावनो दिनै सेपारेट स्टेटनि जिथु आन्दलन बे आन्दलना जानानै थांबाय आरो बिथांमोननि दैदेननायावनो दिनै माखासे जिथु बर'नि समस्या बे समस्याया दिनै जाफुंलांनायनि लामायाव दंगासिनो दङ। दिनैहाय आं सानो दिनैहाय माबा मोनसे भुल नुदोंबा बर' फरायसानि माखासे दैदेनगिरि हिसाबै बेखौ सुद्रायलायनानै सोस्रांलायनानै दिनै मोनसे आफादखौनो दोननायखौ आं सानो आरो आङो मालाबाबो एक्स-बेल्टि वेलफेयार ससाइटि धेमाजि लखिमपुर डिस्ट्रिक्टनि जानानै आं गोदान बर' फरायसा आफाद दानायखौ आं मालाबाबो गनायनाय नङा आरो बे दाजाथों आं बेखौ सानो। मानोना जोंनि गेजेराव बेले बेजे संगठन सृष्टि खालामबाय थायोबा जोंनि जिथु इयुन जेनेरेसन जिथु जोंनि मावनांगौ थांखि बे थांखिफ्रा दिनै जाफुंनाय हैनाय नङा होननानै आं बेखौ सानो। गिबियावनो पर्टेल निउस नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय आरो बेजों लोगोसे फैबाय थानाय जे मागो दमासि बेनि हामलायथिखौ आं गासै रायजोनि सिमां आरसिनि बा बानजाय आफादनि आफादगिरि जानानै बयनिसिम आं बावहरग्रोनाय जाबाय। जों बेखौ खुंनो लानाया जाहैबाय जोंनि बे गामिया हस्तिनापुर गामि धेमाजि डिस्ट्रिक्ट सानजारि नोगोर। बे सानजारि नोगोराव जोंहा मोननै दखरा दङ, सानजा सानजारि नोगोर आरो सोनाब सानजारि नोगोर। जोंना नैबेवहाय दा सानजा सानजारि नोगोर गोलैयो। बे सानजा सानजारि नोगोराव जोंनि बे हस्तिनापुर गामियाव देग्लायनि बे मागो दमासि फोरबोखौ नैथि खुंगा मागो दमासि फोरबो बेखौ खुंनो थाखाय जोंनाव बानजाय आफाद दानानै होदों। दा आं आफादगिरि हिसाबै आं बेखौ बुंनो सानदों जे जोंहा जोंनि बे मागो दमासि फोरबोआ जों आवगाय उन्दैयाव एसे नुबोदोंमोन। बिनि गेजेराव जों एसे सेंग्रा जाबोनायनिफ्राय जों नुनो मोनाखैमोन। दिनैहाय जोंनि बे मागो दमासि फोरबोआ गोमालांनो हमबायमोन। रावबो मिथिला सेंग्रासालिया बा सिख्लासालिया जों बिनि गुबै नेम निथिखौ जों दिनै बावलांनो हमबायमोन। दा जोङो गासिबो मोनफ्रोमबो आफादा माहारियारि आफादफोरा खौसे ज' जानानै सावरायलायनायनि गेजेरजों बे जोंनि बर' हारिनि जे मोनसे फोरबो जों बेखौ दिनै फोथांफिनलायनांगौ, नेम निथिखौ जोङो बोखांफिननांगौ, इयुन जोलैफोरनो जों दिन्थिलांनो हानांगौ। जोङो जाथि हिसाबै थांना थानायाव जोंनो माखासे नेम निथिखौ गोनांथि दङ। बेफोरबायदि हिसाबै दिनै नैबेखौ खुंनो थाखाय आखायाव लाफिननाय जादों। सिगां खुंदोंमोन 2 बोसोरनि आवगाय, नाथाय गेजेर ससेयाव
बे कभिड-19नि थाखाय जोङो 2 बोसोरा जों खुंनो हानाय जायाखैमोन। देग्लाय जोङो बेखौ खुंनो लाफिननाय जादों। दा बेवहाय मा गामिखौ लानानै खुंनो नागिरदों होनबा बेवहाय गासै सानजारि नोगोरानो दं। सानजारि नोगोराव जोंना सानजा सोनाब मोननै दखरा दङ। बेवहाय जोंना गासै गामि हिसाबै लायोबा जोंनाव 62-63सो गामि दङ। बेखौ लानानैनो जोङो गासिबो जयै जों बे हाबाफारिखौ खुंनो थाखाय आखायाव लानाय जादों। खुलुमबाय। नै सफैलायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जखनथाया। दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 54थि थान्दै सावरायमेलखौ गोजोनै खुंफुंनो कार्बि आंलं जिल्लानि लांहिं नोगोरनि हाजोआरि गोजोन फोथाराव थि खालामबाय। गासैबो हारि हारिसाफोरनिसिम बानजाय आफादनिफ्राय मोनसे फोसावनाय जादों। कार्बि आंलं जिल्लानि लांहिं नोगोरनि हाजोआरि फोथाराव 2022 मायथाइनि 2, 3, 4 आरो 5 फेब्रुआरि खालाराव जानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि थान्दै जखनथाइ लोगोसे 49थि कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्मायाव जायफोर बर' फालांगिरिफोरजों लोगोसे आसामनि जायखिजाया हारिनि फालांगिरिफोर जेरै बुक स्टल्स, टि स्टल्स, भेन्डर्स, हाउकार्स बायदिफोरजों लोगोसे बर'नि गाननाय जोमनाय, दखना, गामसा, आर'नाइ, टेक्सटाइल्सनि बायदि रोखोमनि जि जोम दिन्थिनाय आरो फाननायनि थाखाय गिदिरथार मोनसे एग्जिबिशन लानाय जादों। बेखायनो जायखिजाया गोसो गुदुं फालांगियारि बिथांमोनखौ फैगौ जानुवारि दाननि 20 खालारनि सिगां गाहायाव होनाय 8638911131789696890890T जानबुं नङाव सिगांग्रो खौरां लाना गावनि मुं थंफोरखौ रेबथुमना लाहरखानायजों लोगोसे गोरोबथा खालामनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।